जायखिजाया मथ'ते हिन्दु धोरोमजों जोंहा जेबो लोब्बा गैया। सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दथि माइनाव आफादनि फोजाखां हाबाफारि। दिनै 16 मे सनितपुर जिल्ला हग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि थानसालियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथाइ सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै माइनाव आफादनि बानजायनायाव सांग्रांथि मेल जानानै थाङो। बे माइनाव आफादनि सांग्रांथि मेलाव सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि सांग्रिली बर' बिथां आरो लेङाइ आफादगिरि अनु बसुमतारी लोगोसे नेहाथारि रानी बसुमतारी बिथांमोना बे मेलाव बाहागो लायो। बे माइनाव सांग्रांथि मेलावनो बाहागो लाफैबावो हग्राजुलि बाथौ गौथुम माइनाव आफादनि आफादगिरि भबानी उजिरजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय गोबां बाथौ धोरोमनि बिबानगिरिफोरा बे मेलाव बाहागो लाफैयो। मख'नो गोनांदि हग्राजुलि बाथौ गौथुमनि गागि आफादनि आफादगिरि नेहाथारि दौरि दौसिजों लोगोसे बियाबनिनो बायदि बिबानाव थानाय बिबानगिरिफोर लोगोसे गं 83 गामिनि गोबां बाथौ सिबियारि आइजो माइनाव बिथांमोना बे मेलाव बाहागो लाफैयो। दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै दुलाराय बाथौ गौथुम दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथि सान 16 मे बे 16 मेजों लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि खुंगा दथि आइजो माइनाव सांग्रांथि मेल लाफानाय जादों। दा बे माइनाव सांग्रांथि मेल लाफानायाव जोंनि हग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गासै गं 85 गामिनि गासै आइजो माइनावफोरा बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लाफैनायाव दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय आरो दा जोबनाय अबस्थायाव दङ। दा आङो बेजोंनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बेखौनो बुंथिलांनो सानोदि जाहाथे आइजो माहारिया बुहुमाव सांग्रांथि जायोब्ला बुहुमनि गासैबो बर' माहारियानो आइजो माहारियानो सांग्रांथि जानो हागोन होननानै आङो मोनसे फोथायनाय दङ। बिनिखायनो आइजो माहारिफ्रा सांग्रां जानो नांगोन आरो आइजो माहारिफ्रा सांग्रां जायोबानो गासै बर' माहारिफ्रा आरो गासै हारियानो सांग्रां जानो हागोन, मोजां मोनसे बेबस्थायाव फैनो हागोन होननानै आङो आसा खालामो। आरो बे धोरोमखौ जोङो दिनै जे बेयाव मोनसे तारिख सन दिनै लिरनो हायाखै मा सनाव जोनोम जादोंमोन जोंनि धोरोमा। बेवहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा मोनसे थांखि दङदि आरो बे थांखिखौ लानानै बिथांमोनहा बेयाव आइजो माहारिनि सांग्रांथि मेल लानाय जादों। मानोना आइजोफोरा जेब्लासिम सांग्रां जाया अब्लासिम मोनसे माहारि मोनसे हारिया सांग्रां जानो हाया। बेनिखायनो आथिखालनि नैबे मुगायाव आइजोफोरा सांग्रांथि जानाया जोबोद गोनांथि। जिखुनु जाया बिथिङावनो दानि बे जिथुनाखि कम्पिउटार मुगा, बे कम्पिउटार मुगायाव सोलोंथाइनि बेलायाव जिखुनु बेलायाव उन जानानै थाजाला। बिनिखायनो जोङो आइजोफोरखौ सांग्रां खालामनायनि थाखाय गोबां खामानि मावनांगौ दङ। बेनिखायनो आइजोफोरखौ लेंथुमनानै दिनै आइजोफोरखौ सांग्रांथि खालामनाय जादों। दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै दुलाराय बाथौ गौथुम दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथि सान 16 मे बे 16 मेजों लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि खुंगा दथि आइजो माइनाव सांग्रांथि मेल लाफानाय जादों। दा बे माइनाव सांग्रांथि मेल लाफानायाव जोंनि हग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गासै गं 85 गामिनि गासै आइजो माइनावफोरा बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लाफैनायाव दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय आरो दा जोबनाय अबस्थायाव दङ। दा आङो बेजोंनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बेखौनो बुंथिलांनो सानोदि जाहाथे आइजो माहारिया बुहुमाव सांग्रांथि जायोब्ला बुहुमनि गासैबो बर' माहारियानो आइजो माहारियानो सांग्रांथि जानो हागोन होननानै आङो मोनसे फोथायनाय दङ। बिनिखायनो आइजो माहारिफ्रा सांग्रां जानो नांगोन आरो आइजो माहारिफ्रा सांग्रां जायोबानो गासै बर' माहारिफ्रा आरो गासै हारियानो सांग्रां जानो हागोन, मोजां मोनसे बेबस्थायाव फैनो हागोन होननानै आङो आसा खालामो। आरो बे धोरोमखौ जोङो
दिनै जे बेयाव मोनसे तारिख सन दिनै लिरनो हायाखै मा समाव जोनोम जादोंमोन जोंनि धोरोमा बेवहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा मोनसे थांखि दङदि आरो बे थांखिखौ लानानै बिथांमोनहा बेयाव आइजो माहारिनि सांग्रांथि मेल लानाय जादों। मानोना आइजोफोरा जेब्लासिम सांग्रां जाया अब्लासिम मोनसे हारिया सांग्रां जानो हाया। बेनिखायनो आथिखालनि नैबे मुगायाव आइजोफोरा सांग्रांथि जानाया जोबोद गोनांथि। जिखुनु जाया बिथिङावनो दानि बे जिथुनाखि कम्पिउटार मुगा बे कम्पिउटार मुगायाव सोलोंथाइनि बेलायाव जिखुनु बेलायाव उन जानानै थाजाला। बिनिखायनो जोङो आइजोफोरखौ सांग्रां खालामनायनि थाखाय गोबां खामानि मावनांगौ दङ। बेनिखायनो आइजोफोरखौ लेंथुमनानै दिनै आइजोफोरखौ सांग्रांथि खालामनाय जादों। दिनै जोङो जोंनि बे हग्राजुलि बियाबाव जोंनि हाग्राजुलि बियाबनि माइनावफोरखौ जोङो ज' खालामनानै थुबिर खालामथुमनानै जोङो दिनै जिल्ला माइनाव आफादा माइनाव आफादजों लोगोसे नेहाथारिजों लोगोसे बिसोरो फैनानै जोंनि बे हग्राजुलि हालामनि बाथौआरि रायजो राजा माइनाव आइमोनखौ दिनै बिथांमोना जोंनि न'खर दानाय जोंनि बाथौ सिबिनाय जोंनि धोरोमखौ सांग्रांथि लालांनायाव जोंनि धोरोमखौ माबायदि जों सिबिलांनांगौ बा जोंनि न'खर जोंनि गथ' गथायखौ जोंनि रायजो राजाखौ बा जोंनि सिबियारि आइ आफामोनखौ माबायदि लामाजों लाङोबा माबायदि धोरोमनि गियान सोलांनो हागोन बेखौ बिथांमोना जोंनि गेजेराव फैनानै बिथांमोना जोंनि सांग्रांथि मेल लाफैदों। दा बेवहाय जोंनि हग्राजुलि बियाबनि सिङाव थानाय माइनावफ्रा गासिबो खौसे जानानै गावनि आंगो धोरोम होननानै बिथांमोना जयै बाहागो लाफैदों। दा जोंबो बिसोरजोंनो लोगोसेनो जोंबो जोंनि हग्राजुलि बियाब माइनाव आफादनि आफादगिरि जानानै आंबो जोंनि जाखिनि बेयाव हग्राजुलि हालामाव जाखिनि माइनावफोर दङ बेफोरखौ आङो जोंनि बे हग्राजुलि बियाबाव जोंहा 6टा दालाइसा दङ। दा बे 6टा दालाइसायाव आंबो माइनाव आफादनि जानानै दालाय मोनसे बिदिनो माइनाव आफाद दाफुंहैदों दाना गारबोदों जाहाथे जोंनि धोरोमखौ सांग्रांथि बा खौसे लालांनो माने दावबायलांनो हाथों होननानै बेखौ जोङो माइनाव आफादनि जानानै जोंबो माने दालाइसा माने माइनाव आफाद दाना होबोनाय जादों आरो दा आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय आरो फैबाय समावबो जों बेबायदिनो खौसे जानानै जोंनि धोरोमखौ जोङो आवगायलांबाय थागोन आरो जोंजों लोगोसेनो जोंनि सिबियारिफ्राबो खौसेयै बानजायलांफागोन बेखौनो खावलायहरनाय थाबाय आरो आरो जोंनि बे बाथौ धोरोमाव जोङो ओरैबायदि जोङो मोननाय इसोरनि बिबुंथि होलांनायाव नोंथांमोननियाव सोंदोंमोन जे लिडारशिप ट्रेनिं होनाय दा बे लिडारशिप ट्रेनिं होनायाव नोंथांमोना जाहाथे बे हाबाफारियाव मदद दङना गैयाबा मावफुंनो नाङा बेखौ सोंदोंमोन जाहाथे अननानै नोंथांमोना जाहाथे फैनाय माइनाव नोंथांमोना जाहाथे बिबुंथि लाखिलांगोन नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय जाहाथे माइखौबो दङ नामा बे बेलायाव ना लानांगौ लानाङा बेनिफ्राय नोंथांमोना बुंनो हागोन बुंनो लुबैयो जे जोंनि बाथौ धोरोमखौ सिबिनाय आरो हिन्दु धोरोमखौ सिबिनाय बेहाय गोबां फाराग दङ। जोङो नुनो मोनै सोरजिगिरिखौ सिबियो नाथाय बिथांमोना इसोरजों सोरजिजानाय सोरबा माबाफोर लानांगौ माइनावफोरबो दंखायो बेखायनो जोङो बेखौ फालियो। दा बिश्वकर्माखौबो हिन्दु धोरोम हिसाबैनो जोंनि मानसिफ्रा खारफा फालिनो नाजायो। दिनै बिश्वकर्मानि फालिथायाव नोजोर
मोनसेल' हाबाफारि दङ बेनि उनाव जाबाय जोंनि समनिफ्रायनो अननानै रावबो थाबथानो नाङा हाबाफारिनि थाबायनानै जिरायलायगोन खावलायनाय थाबाय बा साइकेल बेफोरबायदि गासैखौबो बै दिनखालिनो बिथांमोना मा खालामोमोन ओंखाम जाहोनायनि सिगां सा सानजा एसे खनायाव लावखारफोरखौ स्राय फज'नानै बिदिनो बे मोनसे आसन होनानै बावनाय जायोमोन। बे जोंनि सिबिनाया बेसो जोंहा बिश्वकर्मायावबो फालिनांगौ गैया जायखिजाया मथथे जों हिन्दु धोरोमजों जोंहा लोब्बा गैया।